फिन आरोबाव चिरां जिल्ला आइफवालि दालाङाव गिख्रंथाव जाब्रबथाय। चिरां जिल्ला आइफवालि दालाङाव कार आरो बाइकनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सासे लाइमोननि जायगायावनो जिउ खहा। नंगौ, थांनाय हराव फिन आरोबाव चिरां जिल्लानि आइफवालि दालाङाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। गंसे बाइक आरो कारनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय जायो, जेराव सासे लाइमोना जायगायावनो जिउ खोमाना लानो गोनां जायो आरो सासेया गोब्राबैनो जोखोम जायो होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय सानाव चिरां जिल्ला भारत भुटान सिमना दादगारि हाथिसाराव थानाय मोनाबिलि पिकनिक स्पटनिफ्राय फैबाय थानाय समावनो गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव सासे लाइमोना जिउ खहा जायो आरो गुबुन सासे लाइमोना गोब्राब जोखोम जायो। बेनि उनावनो थांनाय हराव फिन आरोबाव आइफवालि दालाङाव कार आरो बाइकनि गेजेराव गिख्रंथाव जाब्रबथाय जानानै थाङो।